खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लाइट गैया ओमफ्राय गुबुन लाइटसो सावनानै माबा खालामनाय जादों भिडिअ खालामनाय जादों तो बाथ्राया जाहैबाय मा जोंनाव XNDP निफ्राय UPPL आव जानानै जेसेबां इलेक्शन गेलेदों थांनाय नैबे मैया दाखालि जाखिनि जोबनानै थांनाय आं जा नुहुरदों बिथांमोना सासेबो देरहाया आरो देरहा होनोबो नाङा आरो बिथांमोन बायदिखौ देरहा होबाय थायोब्ला जेसेबां बर' रायजो राजाफोर दं आरो जायफोर मार्टियास फेमिलिफोर दं बिथांमोनखौ हाजार बार थगायदों हाजार बार बिसोरो नंखाय बाथ्रा बुंना फोलानो थांनाय बोराव 5 बोसोर बिथांमोना सरखाराव बा खुंथायाव थाबाय MLA दंलै सासे आं बेखौसो बुंगोन MLA दंलायो सासे XNDP निफ्राय मा सासेल' सानै गोविंद चन्द्र बसुमतारी लोगोसे भुपेन बर' बड'साखौ आं लोगो मोनदोंमोन बांलादेशआव जेब्ला 24 बेच ना 24 बेच ओमफ्राय 22 बेच बिथांमोननि समाव बिथाङा समायखिरा लाहोनायनि मोनसे क्लोजिं सेरेमनी बावहाय एटेन्ड जाहैदों भुटान एटेक जाखांनायनि उनाव बिथाङा सहैदोंमोन बिथाङा बिराद गिदिर बाथ्रा बुंदोंमोन किन्तु जेबो खामानि गैया तो जिखियानो जादला बिथाङा सासे MLA जानानै मावनांगौ दायित्वआ मामोन नम्बर 1 गोविंद चन्द्र बसुमतारी सेकेन्डआव भुपेन बर' बिथांमोननि दायित्वआ मामोन NDP नि जाखिनि मार्टियास टम बानायनांगौ जेनेरेल भाबै बिखौ लुफुंनांगौमोन दाफुंनांगौमोन हानि खामानिफोर दङमोन बेफोरखौ कमप्लिट खालामनांगौमोन नाथाय रायजो राजानि खामानि जेबो मावनोबो हायासै बिथांमोना होमबा बेफोरबायदिखौ रायजो राजाफ्रा माबायदि देरहा होगोन आरो बिथांमोननो माबायदि भट होनानै माबायदि देरहा होबावगोन जेबोथ' खामानि मावाखै आंनि नुहुरनायाव दा गोविंद चन्द्र बसुमतारी 100% जेननांगौ आरो भुपेन बर' बिथाङाबो 100% बिबो जेननांगौ बिथांमोन बायदिखौ देरहा होनानै जोंहा एज ए XNDP नि मार्टियास फेमिलि बिथांमोना खहा जागासिनो दं एबा लस जागासिनो दङ जों दिनै थांनाय मैया दाखालि बे दाननि 14 तारिखआव जों मोजाङै बिबार बावहैनो हागौमोन आरो ओपनिं खालामनो हागौमोन बिथांमोना जुदि गोसो होयोमोनब्ला हारिनि प्रति सिन्ता खालामग्रा जातिनि थैनाय थांनायनि फारसे जुदि सिन्ता खालामोमोनबा बिथांमोना नैबे दाखालि 14 सेप्तेम्बरावहाय जों मोजाङै बिबार बावहैनो मोनगौमोन नाथाय बेखौबो जों खाबु खालामनानै होनो हायासै UPPL नि डिपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी बुंबा गाज्रि मोनगोन बियो माबा माबिसो खोनालाय लांदों बिखौ दाखालि थांनाय बाराव इलेक्शनाव गोबां मानसियानो बुंदों सोरबा आलमा ना थालमा बेफोरबायदिजों आबदास होनो दिनै बेफोरबायदियाव जुदि टाइम होनो हायोब्ला NDP नि जायफोर मुंख्लं जानानै थांनाय मार्टियास फेमिलिफोर आरो मार्टियास टमखौ मानो खालामनो हायाखै मा खारन दं मा ओंथि दं ना आबसुजों दुरुङाव खाना दोनजाबाय नामा आबसुखौ गिनानै थाबाय नामा गोविंद चन्द्र बसुमतारीया नंगौ जों सन्मान होनांगौलै आबसुखौबो जायफोर दिनैहाय जों जेसेबां नांनानै मोनबोनाय बेफोरो ओरैनो मोनाखै जिउ आरो थै होनानैसो मोनदों नाथाय बेफोरबायदियाव गोविंद चन्द्र बसुमतारी सोरबा रुजुग्रा सोरबा सावरायग्रा सोरबा फेरेंगा सोरबा सानजारां सोरबा बड'सा बेफोरबायदिखौ देरहा होनानै जेबो लाब गैया बरंस रायजो राजायाबो खहा जानो थांगासिनोबो दं बेफोरबायदि मानसिखौ देरहा होयोब्ला अनलि गावनि लाबा लाब खोनानो मोनदों रनजित बसुमतारीया गावनि लाबा बेनिफिटआ सिखांजोब्बाय होनानै तो बेफोरबायदि मानसिनो भट होनानै जों मा लाब मोनखो आरो नैबे 26 तारिखआव 26 आव जों मोनथिनानै मोनबावगोन 26 आव NDP नि
UPPL जेसेबां थांनायफोर बिथांमोना जेनजोबनांगौ 100% जेननांगौ बिथांमोना आरो बिथांमोननो रायजो राजाफ्रा आसा खालामदों भट होआखै आं थांनाय बारावबो भट जेब्ला केम्पेन सोलिदों अब्लानि समाव रनजित बसुमतारीखौ आं बुंदों बिनि उल्टायै बिनि एगेन्स्टआव बाथ्राखौ आं बुंदों आरो बुंलांबायबो थागोन आं जेब्ला रनजित बसुमतारीया मोननै बियाबावबो जेनगोन आरो जेनखागोन 100% बियो आरो सावरायग्रा बिथांनि न'आव आं थांगोन आं लोगो लाहैगोन आं सावरायग्राखौ फेरेंगाया सोर आं बेखौ सिनायाबो मोनथियाबो NDFB नि नंगौना नङा आं बेखौ थालबो गैया आरो बियो खोनानो मोनदों 2013 आव NDFB आव थांदोंनो गुलि अरनानै समायखिरा लानो मोनि मानसि बेखौ आङो फोथाया किन्तु सावरायग्राखौ आंनि मेगनजोंनो वार्ड टेकिंखौबो लानाय नुदों आरो ट्रेनिंखौबो बि कमप्लिट खालामदों बे सासे हार्डकोर लिडार आं बेखौसो सिनायो आं बिथांनाव थांगोन जेब्ला सावरायग्राया जेनो अब्लाना आं नुजाहैगोन बिजों रायलायहैगोन अब्लानि समाव अफिसखौ गोनां जागोन अब्लानि समाव मिडियाखौ दरखार जागोन अब्लानि समावहाय फेसबुक पेजनो बिथांमोनाव जेसेबां दङ बिथांमोनाव सैमायाबो हाबहैनाय नङा बिथांमोना गासैबो जेनोब्ला आरो रुजुग्रायाथ' थांनाय बारावबो BTC जेब्ला एकर्ड जानाय बेयावनो जेनखानाय दाबो जेनग्लिखागोन बियो बारा भट मोना सिंगेलावनो थागोन बियो सिंगेल भटआवनो थागोन बियो डाबलाव थाया रुजुग्रायाखौ फेजेनखानांगौ बिसोरखौ जेसेबां एक्स NDFB नि UPPL आव जेसेबां दङ बिथांमोना जेनजोबनांगौ आरो नायबायल'था बावहाय सरकारा आं मिन्थिनायाव गोबां खौरां बिजोंनियानो बाथ्रा बुंदोंमोन आरो नुफिनगोन नायनि माबायदि जायो थांनाय बारावहाय APB खौ गोबाङानो एग्जिट पलबो लाया बाबो माबो लाया लानाय लायो बे उननि बाथ्रा किन्तु एग्जिट पलाव नंगौ APB आ 0 26 आवहाय रिजाल्टआ मोनोब्लासो मानिनांगोन आरो बेबो मोनसे खोथाखौ साननायाबो मोजां गोबां रायजो राजाफ्राबो तो मास मोननै मोनथामनि गेजेराव APB आ बेसेबां फिल लानो हादों बेसेबां जायगा लानो हादों बेखौबो साननाया मोजां 4 मास 5 मासनि गेजेराव गोदानै ओंखारनाय राजखान्थि दोलो बे जुदि मोजां रोखोमै देरहाना फैयोबा कन्टेस्टआ सोरजों जागोन नङा होनबा आं दिनै राजखान्थिनि बारै आं बारा बाथ्रा बुंथ'ला बावहायनो दोनथ'नोसै फंनैसोल' बाथ्रा बुंगोन आं जोंना फरायसा आफादा थांनाय बाराव नै थांनाय BTC इलेक्शनाव NDFB फोरनो होनाङा होननानै बाथ्राखौ मोनदों आरो बिनि भिडिअ फुटेज नांगौबा होगोन आं होथ'आ किन्तु बै फरायसा आफादा मानो बिदि बुंखो NDFB हिसाबैथ' राजखान्थि दोलो गैया नाथाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय दाना होजानाय राजखान्थि दोलो गोदान APB मानो बिदि बुंनांगौ मानो बिदि बुंनो गोनां जाखो आरो मानो बुंखो सोरनि गलाम जाखो आबसुआ दिनैहाय UPPL नि गलाम ना सोरनि गलाम जाखो बिलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला जों गोबां बाथ्रा बुंनो हायो आबसुखौ नाथाय जों बुङा जों फरायसा आफादखौ मान सन्मान होयो जों होयो फरायसा आफादखौ मान सन्मान नंगौ जोंनि बर'नि गेजेराव फरायसा आफादा थाबाय थानांगौ अराय सम नाथाय बिथांमोननि दायित्वआ मा बिथांमोननि मावनांगौ दायित्वआ मा दिनै राजखान्थियावनो सोरनोबा होनांगौ सोरनोबा होनाङा इमप्लिमेन्टआलाय माथो गिदिर बाथ्रा बिलाय नोंथांमोनानो दिनैहाय फारसेनिफ्राय लादों फरायसा आफादानो दायित्वखौ लादों मानो मावनो हायाखै नोंथांमोनालाय मानोथो दिनैहाय मोनबेसे मावबोखो दिनै मावबोदों नंगौ नोंथांमोना मावाखै नङा किन्तु आं नैबे थांनाय बाराव आं बुंगौमोन बाथ्राखौ एसे बेलेग रोखोमाव जागोन साननानै आं माखासे बाथ्राखौ बुङाखै खोनानो मोनदों बिजनि थुरिबारियावहाय NDFB फोरनो भटखौ होनो नाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बेफोर दुखुनांथावना बाथ्रा बिनि देरसिन आरो दुखुनांथावना बाथ्रा जेबो थानो हाया फरायसा आफादनि खामानिया दिनैहाय राजनितिक बा राजखान्थियाव बहाबा थांनानै माबा मोनसे एवारनेस प्रग्राम खालामनायनि नामाव रायजो राजाजों बाथ्रा बुंजागोन बे जानो नाङामोन दिनै बेफोरबायदिया गोबाङावनो जों जोबथा दुखु मोनदों बेफोरबायदि रायजो राजाजों कुइसन खालामजादों बुंजादों
नोंथांमोननि खामानि नङा बियो राजनितिकआव नोंथांमोना मानो आखाइ होफादों बेफोरबायदियाव जोंबो आरो नोंथांमोना जुदि राजखान्थियाव जुदि होयोमोनबा नोंथांमोना केन्डिडेट होजोबनो हायोमोन ना मानो होआ रायजो राजाफ्रा दिनै जों बेफोरबायदि खामानि मावदों बेफोरबायदि उमुक उमुक खामानि मावदों बेफोरखौ बुंबानोथ' नोंथांमोनाबो केन्डिडेट होब्लानोथ' बेफोरबायदि बिनानै आरामसे देरहानो हायो आरामसे सरकार सालायनो हायो नोंथांमोननो सोर भट होआ नोंथांमोननो माइरं हरनायनिफ्राय कन्ट्रिबिउसन दं रायजो राजाफ्रा दिनै माइरंबो हरबाय ट्रेक्टर बेलथायनानैबो मानसिफ्रा आघातबो जादों बेफोरबायदि कन्ट्रिबिउसन दं बेफोरबायदियाव नोंथांमोननोबो केन्डिडेट होयोमोनब्ला नोंथांमोननो सोर भट होआ बयबो भट होगौमोन थ' नोंथांमोना सोरनिबा गलाम जानानै बा UPPL खौनो नोंथांमोना दाना होदों होननानै गोरा गोख्रों खालामबा जानाय नङा आं दुखु मोनदों बावहाय आंल' नङा रायजो राजानो दुखु मोनदों जायनि जाहोनाव दिनैहाय एबसु होनना बुङोब्ला एसेब्लाबो सोरबा सोरबाया खारनाय मोनो एसे बोरैबा मोनो जों एबसुखौ जों बुंबाय थानो बोरैबा नाङो खारन दिनै बर' हारिनि खैदां खैफोन दुखु दाहा बेफोराव गसङो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आरो फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि।